बयबो बाहागो लायो, सेंग्रा सिख्लाबो बाहागो लायो, बयबो बैसो जानायफ्राबो बाहागो लायो, बयबो लायो समान। दिनै जोबथा सान दिनै जोबथा सान जगन्नाथ जात्रानि आरो बेवहाय जगन्नाथ जात्रानि जिथु दुरुं बोनाय हाबाफारि बेवहाय थाफानो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे जगन्नाथ जात्रानि जिथु दुरुं बोनाय हाबाफारि जोबथा सान बिनि दारै जोंनि समाजाव बा जोंनि ओनसोलाव गोजोन आरो सान्थि फैगोन आं बेखौ आसा खालामदों आरो फैगौ समाव जोङो जयैनो बिटिसिनि सार्थआव खामानि मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामबाय। जय जगन्नाथ की जय। बयबो बाहागो लायो, सेंग्रा सिख्लाबो बाहागो लायो, बयबो बैसो जानायफ्राबो बाहागो लायो, बयबो लायो समान। दिनै जोबथा सान दिनै जोबथा सान जगन्नाथ जात्रानि आरो बेवहाय जगन्नाथ जात्रानि जिथु दुरुं बोनाय हाबाफारि बेवहाय थाफानो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे जगन्नाथ जात्रानि जिथु दुरुं बोनाय हाबाफारि जोबथा सान बिनि दारै जोंनि समाजाव बा जोंनि ओनसोलाव गोजोन आरो सान्थि फैगोन आं बेखौ आसा खालामदों आरो फैगौ समाव जोङो जयैनो बिटिसिनि सार्थआव खामानि मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामबाय। जय जगन्नाथ की जय। बयबो बाहागो लायो, सेंग्रा सिख्लाबो बाहागो लायो, बयबो बैसो जानायफ्राबो बाहागो लायो, बयबो लायो समान। दिनै जोबथा सान दिनै जोबथा सान जगन्नाथ जात्रानि आरो बेवहाय जगन्नाथ जात्रानि जिथु दुरुं बोनाय हाबाफारि बेवहाय थाफानो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे जगन्नाथ जात्रानि जिथु दुरुं बोनाय हाबाफारि जोबथा सान बिनि दारै जोंनि समाजाव बा जोंनि ओनसोलाव गोजोन आरो सान्थि फैगोन आं बेखौ आसा खालामदों आरो फैगौ समाव जोङो जयैनो बिटिसिनि सार्थआव खामानि मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामबाय। जय जगन्नाथ की जय।